हादरनि रैखाथिजों लोगोसे गोदान जोलै लाइमोनफोरनि थाखाय मिरु सोरखारा फोसावनाय अग्निपथ बिथांखियाव थिसननो थाम-थिम खालामनाया जागायबाय। अग्निपथ बिथांखिनि सिङाव फाइखि थिसननो हानाय बादियै सीमान्त चेतना मंच क'क्राझार जिल्ला कमिटिया बानजायनाय सानथामारि प्रि-रिक्रुटमेन्ट ट्रेनिं बादाया मंगलबार खालि जोबनानै थाङो। गसाइगाव महकुमानि कसुगावआव थानाय कसुगाव हाइ स्कुलनि लांगोनायाव थांनाय 26 जुननिफ्राय जागायनाय बे सानथामारि ट्रेनिं बादायाव जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय गुबुन गुबुन हारिनि 150निबो बांसिन सेंग्रा-सिख्लाफ्रा बाहागो लायो। फाइखि हान्जायाव थिसननायाव देहायारि गोख्रोंथि, लिरनाय आनजाद आरो सोमोन्दो थानाय बिथिंखौ दिन्थिनायानो बे फोरोंथाय बादानि गुबै थांखि होनना फोरमायो सीमान्त चेतना मंचनि क'क्राझार जिल्ला कमिटिनि आफादगिरि कृष्णा ब्रह्मआ। देहायारि गोख्रोंथि, खारनाय, बारनाय बायदि गासै बिथिंखौ फोरोंथायखौ होयो एनएसजिनि कामान्ड' राम प्रसाद मण्डल, आसाम पुलिसनि क'क्राझाराव थानाय बिन'द बसुमतारी, सरायकलायाव थानाय 7थि आसाम पुलिस बेटेलियननि कामान्ड' फारियै जुनानन्द रजकिया आरो सानवार हुसेना। ओजोंहाय गसाइगाव कलेजनि सानखान्थि बिफाननि हेड डक्टर मनज कुमार शाह, पलिटिकेल साइन्सनि लेङाइ बिबुंगिरि गपाल बर्मन आरो गागि खौरांगिरि शंकर चौधुरीया फुंखा सुबुं महरै फोरोंथाय बादायाव बाहागो लाना बायदिसिना बोसोन होयो। मख'जाथावदि आफादनि जिल्ला नेहाथारि अरुप कुमार नाथ, राङारि नेहाथारि सन्जन पाल, सन्जय गस्वामी, क'क्राझार नोगोर कमिटिनि मावथि मानस गुहाजों लोगोसे गासिबो मावथिफ्रा सानथामारि फोरोंथाय बादायाव मदद होनायाव जाफुंसारै प्रि-रिक्रुटमेन्ट ट्रेनिं बादाया मंगलबार खालि जोबनानै थाङो। गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब।